Bola dangraya boiler khatina babata kusugo ebra orbithi hoy खुलुमबाय लोगोफोर नोंथांमोननिसिम गासिबो आंनि चेनेलाव फिन खेब बरायनायखौ जासिहरबाय स' लोगोफोर नोंथांमोननो आङो सिगाङावनो मोनसे क्लिपखौ होनाय जासिगोन जिहेतु थाम्बनेलाव नुदो बे नंगौ लोगोफोर आं सिगांनिफ्रायनो भिडिअ बुंबोगासिनो ना बर' सिख्लाफोरा ओरैबायदि माने गुबुन हारिजों जुलि जानोबा एक्साइटेडखा बारा नङा आङो डिटेल्स भिडिअफोरखौ होथ'ला माबाफोरखौ बुंथ'ला एड्रेसफोरखौ जिहेतु क्लिपखौ नायग्रोना ला ओमफ्राय आं फंनैसो बुंगोन आरो ना नै क्लिपखौ फार्स्टआवनो नायग्रोना लाग्रो बागार बिथि बिदाना भो बिदाना हाय बागाराबो दाव बुआ जेरै दे आं नंना मा फैनांगौ मालाय हा जेरै दासो दादा हुआ जाना फायदा खदाय हिन्जावखौ गोदाव गासिनावलै नैबे लेफाथियावहाय आबौ थांदों दल' जिरायनो थालाय खोबनानैसो थिखाङो बबेनि नोङो कुसुगाव मा गामि दैमुगुरि बास स्टेन्डनि बिथिंहाय खाथियाव माने बेनो आरोना कुसुगाव दैमुगुरि बास स्टेन्ड खाथिनो आरोना माने सावथाल हौवाजों माने ददरा होननायावहाय अल ददरा होननायावहाय माने फैदों आरोना माने दोंखारबोदा बेखौनो होननानै बुंदो माने दोंखारबोदो आरोना बोला दांग्राया बोइलार खाथिना बाबाटा कुसुगाव एब्रा orbithi hoy बागार बिथि बिदाना भो बिदाना हाय बागाराबो दाव बुआ जेरै दे आं नंना मा फैनांगौ मालाय हा जेरै दासो दादा हुआ जाना फायदा खदाय हिन्जावा नैबेनो आरोना बेनो हिन्जावा नोंखौ होनाखै फाग्ला नों सावथाल जायोबा फाग्ला सिनायखायोब्रा हौवाखौ डाइरेक्ट अमा होदोंमोन आं बुनो औ जोंना बाजैया हौवाया हनै बैनो आरोना बै गंनाया फुरा गन्डगल होननाय जाबाय दायो नोंथांमोना नुखादो जानांगोन ना माबायाव जिहेतु आं क्लिप होबाय बेयाव सावथाल बावसोनो आरोना सेंग्राया सावथाल बावसोनो बेनिफ्राय मा बुंनो आरोना बर'फोरा सिख्लाफोरा एसेबो बुजिनाय गैया गासिबोथ' नङा सावथाल बावसोनो ओमफ्राय बर'फोरा गोसोम गोसोमबा मा बुङो इगनर खालामो नायनो बायो गोसोम बन्दा दा थैथ जाया बिदि होनलायोना सावथालफोराबोथ' दा गोसोम बेखौ मानो जेबो बुंनो हायाखै जेबो साना हौवा मानो जुलि जानो थांगासिनो सावथालफोरजों हाखा बांगालफोरजों ना बेबायदि फैयो आरोना बाथ्राया सावथालफोरखौ मोनबाबो माने बुङो गोसोम गुफुरनि लोगोआव बाथ्रा गैया बर'फोरखौ मोनबा मा बुङो फैसा गैया थाखा गैया गोसोम आंदो साजिया मादो साजिया बांगालदोबा सावथालदोबा थांनोबा मा साजियो आरोना थ' गाज्रि मोननाङा नोंथांमोना सोरबाफोर आंनि भिडिअखौ सोरनिबा हारसाफोरदोबा हाबा जानाय दंबा गाज्रि मोनना नायदोबा आं रावखौबो जावनाय भिडिअ बानाया नोंथांमोना सोरबा गाज्रि मोनदोबा मोनदो आरोना मा बुंनो थ' नोंथांमोना बे भिडिअखौ नुखाबाय जानांगो आंनि बायदिबा आं बर'फोरदोनो जानो लुगैयोलै जों बर'फोरा एकदम गोग्गोमै थानांगौ आरोना माने हाखा बांगालदो हाबा जाबाय थाबालाय मा जानो आरोना जों बर' सेंग्राफोरानो थिग दोङो खायफा हाखा बांगाल बेबायदि हाबा खालामखाया जों बर' सेंग्राफोरा बर' सिख्लाखौसो बांसिन नायो 100% दङ आरोना माने 50%नि भितराव 100%आनो जोंनिया थिग दोङो सेंग्राफोरा मानोना बांगाल सिख्ला आरो हाखा सिख्लाखौ बारा हाबा खालामनाय गैया जों बर' सिख्लाफोरासो बांसिन थांनाय दङ आरोना गाज्रि मोननाङा सिख्लाफोरा नाथाय गासैखौबो बुङाखै दे गासिबो गाज्रि मोननाङा
बिदि दङ आरोना बांगाल हाखाफोरजों थांनाय सिख्लाबो दङ ओमफ्राय सेंग्राफोराबो दङ हाखा मानसि हाबा खालामनो नाथाय आं सिख्लाफोरखौ बुङो आरोना बेफोर साननायफोरखौ गार हाखा बांगालजों जुलि जानायखौ गार हाखा बांगालफोरा केতিয়াव खुबै फिसिनो हाया जाहोनो हाया हायो हानाया माबा खालामो आरोना बिसोर इगनर खालामो नायनो बायो बर'खौ हाबा खालामनायनि उनाव मोजां गोदै गोदै हाबा खालामगोन नाथाय जुलि जाखांनानै एसे गोबाव थानानै होखारहरो माबा माबि खालामला बायो आरोना बिदिनो गोसो थोनायावनो माबा सिख्लाफोरखौ फार्स्टआव गोसो थोनायाव गोदै गोदै रायलायगोन माबागोन जुलि खालामनानै एसे गोबाव थानानै माने आलाय सिलाय खालामनानै होखारहरो आरोना बिदिनोसै आरोना दा नैबे जायगाफोरखौ आं बुंथ'ला मियानिफ्रायनोमोन बे भिडिअ मियानिफ्राय सेयार जाबाय दङमोन बेनिफ्राय मा खालामनाय जायो रायजोफोरासो मिथिगो दा ना सिख्लाफोरखौ एक्सुवेलि हाखा बांगालनो हमना मोनबा बांगाल मुस्लिमफोरजों हमना मोनबा सिख्लाफोरखौ एसे फिट खालामनांगौलै बुनानै माबानानै एसे फिट खालामनांगौ जाहाथे थांफिननाय गिनाय बायदि माने बर'दो जानाय बायदि एसे फिट खालामनांगौ आरोना बिमा बिफाफोरा ओरैबायदि फिट खालामनांगौ बिमा बिफाफोराथ' फिटआ फिसानिफ्रायनो खालामगासिनो थायो मोजाङैनो फरायहोनाय जाहोनाय बेफोर हाखा बांगालजों जुलि जानो थाखाय बिमा बिफाया बेफोरखौ खालामा गासैबो मोजांनि थाखायसो बानायो नाथाय जोंसो गथ'फोरा माने मोजां जानो रोङा आरोना खायफाया बिमा बिफानि बारगायै खामानि मावो माने देरनानै गावनि गियाना बेलेगथिं हाबलाङो ओमफ्राय बिमा बिफानि गियानखौ माने सोआ आरोना माने जिहेथु बिमा बिफाया उन्दैनिफ्राय जितु खस्थ'यै फिसियो बुजायो बे बाथ्राया माने देरनाबो थानांगोलै ना उन्दैयावल' नङा देरनाबो थानांगो नोंखौ बिमा बिफाया हाजिरा खामला मावना खस्थ'यै फिसियोबा नोङो बेखौ फिसिफिननो हानाय जितु गन्थं खोमा हानो हायि बादि बिमा बिफानि अनगायैथ' रावबो गैया बिमा बिफा नङाबा जोंनिया उन्दैनिफ्राय मेगनखौनो गाना होननानै सानना ला बिमा बिफाया जिबायदि गियानै फरायहोयो जाहोयो बेनिखायनो बिमानि बिफानि बारगायै खामानि मावनाङा आरोना बिमा बिफाखौ लाजि फोनांनाङा जिहेतु उन्दैयाव बिमा बिफाया खस्थ'यै जाहोदो बेखौ जाहाथे देरनानै बिमा बिफाखौ जाहोफिननो हानाय बिमा बिफाखौ खुसियाव लाखिनानै नों जाहोनो हायाबाबो बिमा बिफाखौ एसे खुसियाव लाखिनो नाजा आरोना माने लाजि फोनांनाङा आरोना बिमा बिफानि पसन मथे खामानिखौ मावनांगौ आरोना आरो मानसियानो सावतालबावसो हाखा मानसिफोरनि मोनसे सभाब दंनो आरो माने जों गोबां नुबोनाय गाज्रि मोननाङा सोरबा आसामिस सिख्ला हाबा खालामदोंबा आसामिस सेंग्राजों हाबा जादोंबा आं मोनसे बाथ्राखौसो बुंगोन आरोना माने ओरैबायदि हाखा मानसिफोरा नंगौ अननो रोंगो खिन्थु बर'फोरबायदिथ' 100% अननो रोंखाया रावबो जाथिया बर'फोरबायदि अननो रोंखाया आंनि साननायबा आरोना नोंसोरनि साननायबा मा मिथिया जों बर'फोरबायदि हाखा बांगाल जिकुनु जाथियानो जा जों बर'फोरबायदि मालाबाबो अननो रोङा आरोना माने हाखा मानसिफोरा ओरैबायदि जुलि जानाय माबानायफोरावथ' अनलाबायो बेनिफ्राय एसे गोबाव जानानै जुलि जानानै एसे गोबाव लायो बेनिफ्राय माने बर' सिख्लाफोरखौ ओरैबायदि खास्ति होयो बे बाथ्राखौ नुबोबाय दङ आरोना आं माने ओरैबायदि इगनर खालामो बर' सिख्लाफोरखौ बेनिखायनो बेखौ सानै वैसा हाबा जानांगौ आरोना बर'फोरनि अननाया माबायदि हाखाफोरनि अननाया माबायदि मुस्लिमफोरनि अननाया माबायदि बेबायदि आरोना जोंनि साननाया जोङो सोरखौबा जि मोजांनि थाखाय गाज्रिनि थाखाय बुंदो बेबायदि नङा जों माने एसे मोजां जाथों होननासो बुङो आरोना माने बिब'फोरबायदि बिनानावफोरबायदि बिब'फोरबायदि मोजाङै बुङो जों बर'नि नालाय जों जों रावखौबो माने मालाय होननानै साना आरोना जों गुबुनबाबो सोरखौबा बिब' सानो बिनानाव सानो जोंखौसो मा सानो जों मिथिया आरोना माने कमेन्टफोराव मा राहरो मा मायो जों बेफोरखौ एख' तालाब खालामा आरोना माने सोरबा बेफोरबायदि भिडिअ बानायबा मालाबा बुङो आरोना नोंसिनि मा जायो बिब' जायोना बिनानाव जायोना खिन्थु जों बेबायदि साना आरोना जों सोरबा माबा मोनसे जाथाय जाबा सोरबा मोनसे माबा जाबा जों गावनि बिब' बिनानाव बायदि सानना लायो माने एक्सुवेलि आं सिख्लाफोरखौ मोनसे बाथ्रा बुंनो सिख्लाफोर नायदोंबा आंनाव गोबां सिख्लाफोर भिडिअ नायखायो ना कमेन्टफोराव मालाबा हरो बेनिखायनो आं बुंखादो दा नोंथांमोना सिस्टारमोना कमेन्टआव आंनो बुंहर सोरनि नोजोराव नोंसोरनि नोजोराव माने बर' सेंग्राफोरखौ साबसिन नुयो
ना गोरिया बांगालफोरखौ साबसिन नुयो नोंथांमोना कमेन्टआव बुंहरो आरो ना माने एक्सुवेलि मानि थाखाय सिख्लाफोरा गुबुन सेंग्राजों जुलि जामारो ना माथो गुबुन हारिफोरा माने मुस्लिम सिख्लाफोरा बर' सेंग्राजों मानो जाया बिसोरो साननाय दङ एसे जों बर' सिख्लाफोरा माने मा नुनानै जे जुलि जायो बर' सेंग्राफोरखौ हमना मोना आरो माने एकदम मिन्थिना मोना आरोना दा नोंसोरनिसो खोथा नोंसोर मा बुङो जों बुंबा गाज्रि मोनलायलाय जागोन आरोना माने बांद्रायबो बुंजाया दा आब'मोन नोंथांमोनखौ आं कमेन्टआव बुंजानो लुगैदो नोंसोरनि नोजोराव सबनिबो नोजोरा सबनिबो गोसोआ एखे नङा देलाय ना नोंसोरनि नोजोराव बर' सेंग्राफोरखौ मोजां नुयो ना हाखा बांगालखौ आरोना कमेन्ट खालामो थाखा फैसानि लोगोआव बाथ्रा गैया बर'फोरा थाखा फैसा गैया बेबायदि कमेन्ट हरनाङा थाखा फैसा गैया जाना मा जानो नै गोसो मोनसेयाव अननाय थाबा थाखा फैसाया मालाबाबो आखायाव थागोन थाया गेरेन्टि गैया गोसोआव जुदि अननाय थायोबा थाखा फैसाया अरायसम नांदोबो थागोन थाखा फैसानि लोगोआव खुनु खोथा गैया नों अननायखौ मोनबा थाखा फैसानि लोगोआव खुनु खोथा गैया आरोना माने थाखा फैसाया नों गाबोन हाजिरा मावगोन अब्लानो नों फैसाखौ मोनगोन बेनिखायनो नों अननायखौथ' गासिबो होनो हाया अननायखौथ' मोनबाय थाया थाखा फैसाखौ मोनबाय थागोनबाबो अननायखौ नों मालाबाबो मोना बेनिखायनो अननाय मोनसे होननायखौनो मोजाङै सायसिन्थि जुलि जानांगौ बे अननाया सोरनियाव थायो मिथिबायना बांसिन बर' सेंग्राफोरनाव थायो अननाया बर' सेंग्राफोरनियाव अननाय बांसिन थायो बेनिखायनो बर' सेंग्राफोरखौ लानांगो सिस्टारमोन ना नोंथांमोननि नोजोराव सोरखौ मोजां मोनो बेयावनो कमेन्ट खालामनो होनना बुंहरखाबाय आङो गासैनिबो नोजोराथ' समान नङा देलाय ना जिहेथु गोसोआ माबा माबि सानलाबायो बिनि थाखायनो आं कमेन्टआव बुंनो होबाय आरोना जोंनि दाउदाबो खारनाय बायदि आरोना माने जोंनि बाथ्राखौ बुङाखै नोंसोरनि फिउचारनि बाथ्राखौनो बुंदो जोङो लाइफनि थाखायनो बुंदो मोजां जाथों माबाथों होननानै जोंनालाय मा आरोना सेंग्राफोरना गासैनिबो बर' सिख्लानि नोजोरखा बेनिफ्राय खायफा सिख्लाफोरा बर'खौनो लायो मिथिगौ नाथाय गासैबो बिदि जाया सेंग्राफोराबो गासैबो बिदि जाया नाथाय सिख्लाफोरखौसो बांसिन हाखा बांगालनो खारनाय खोनागासिनो जों फेसबुकफोराव नुगासिनो बेनिखायनो आं बे भिडिअखौ बानायनाय जाबाय रावबो गाज्रि मोननाङा दै बेनिफ्राय नोंथांमोना मा बुङो कमेन्टआव फोरमायहरदो आरोना नोंथांमोननि नोजोराव माने हाखा बांगालखौ मोजां मोनमारो ना बर'खौ आरो रावबो गाज्रि मोननाङा लोगोफोर आङो नैबे भिडिअखौ जोंबो जेबो बुंनो हाया गावसोरनि लाइफ गावसोरनि फिउचार ना तथापिও जों मोनसे मोननै एसे मोजांफोर जाथों होननानै भिडिअ बानायलाबायो आरोना माने एसे बुजिथों खोमा र' जोंनिनो बिब' बिनानाव हिसाबै होननानै आंबो भिडिअ बानायलाबायो मोजां जाथों ना आरो मोजां जाबा जाबाय जायाबा गैया नोंसोरनि खोथा आरोना जुदि गाज्रि मोनोबा थ' आं दिनैनि भिडिअआव जेबो बुंला नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन लोगोफोरा आं दिनैनि भिडिअखौ नैयावनो फोजोबनो सानबाय आरोना ओमफ्रायो माबायदि नांदो खानाय सिननानै माबायदि नांदो नोंथांमोना कमेन्टआव फोरमायहरदो ना गरम बोथोर मोनफैबाय बैसागोआ माला कमेन्टआव फोरमायहरदो आरो एडभान्स हेपि बैसागो होननानै लिरना हरदो नोंथांमोना ना होमबा आं दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबनोसै लोगोफोर नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन बाय बाय